पर्बत जरायाव हिमालया जाथोनि मासे फाब गैयै सिगुन बोखांनो हायो। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय खोराघाट हाग्रा बिफाननि मावख'नि राजापारा हाग्रा बिफाननि मावख'नि सेराव गोग्लैसोनानै थानाय थासारियाव हिमालया जाथोनि मासे फाब गैयै सिगुन बोखांनो हायो। थांनाय 24 अक्ट'खालि सानजौफु समाव पर्बतजरा हाग्रा बिफाननि मावख'नि सेराव गोग्लैसोनानै थानायखौ नुनानै बोखांना हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरा गिबियावनो सिगुननो जाग्रा आदार जगायनानै होयो आरो एसे मोजां थासारियाव फैयो। लोगो लोगोनो क'क्राझार सरायखेला जिब जुनार फाहामग्रा देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसनहैयो। क'क्राझार सरायखेला जिब जुनार फाहामग्रानिफ्राय मोजां फाहामथाय मोननायनि उनाव सिगुना मोजां जानायलाय फिन पर्बतजरा राजापारा साल बागानाव हगारनानै हैफिनो। मावख'नि रेन्जार अभिजित दुवार बिथाङा खौराङाव मा फोरमायखो फैजों खोनासंनि। আমি এই যোৱা 24 তাৰিখে এটা হিমালয়ান গ্ৰিফন আমাৰ ৰাজাপাৰা এৰিয়াৰ পৰা ৰেস্কিউ কৰিছিলোঁ। খুব কমজোৰ আছিলে, সেইটো কাৰণে আমি অফিচত ৰেঞ্জত আনি পেলাই খৰাঘাট ৰেঞ্জত আনি আমি ইমিডিয়েটলি আমাৰ চৰাইখোলা ৰেস্কিউ চেণ্টাৰত পঠিয়ালোঁ ট্ৰিটমেণ্টৰ কাৰণে। আৰু চৰাইটো তাতে ট্ৰিটমেণ্ট কৰাৰ পিছত ৰিকভাৰ হোৱাৰ পিছত আমি বস্তুটো আকৌ সেই ছেইম ছাইটতে ৰাজাপাৰাতে আমি তেওঁক ৰিলিজ কৰি দিয়া গৈছে আফটাৰ মানে ফুল্লি ৰিকভাৰ হোৱাৰ পাছত। আৰু এইটো জেনেৰেলি আমাৰ ইয়াতে নেটিভ নহয়, এইটো মাইগ্ৰেটৰী বাৰ্ড হয়, ইয়াতে নাপায় এইটো। তো জেনেৰেলি এইখিনি টাইমতে আহে মাইগ্ৰেশ্যনৰ টাইমত, সেইখিনি সময়তে তেওঁ কিবা এটা চৰাইটোৰ কিবা এটা অলপ উইকনেছৰ কাৰণে পৰি গৈছিলে, এতিয়া ৰিকভাৰ হৈছে আৰু তেওঁক ৰিলিজ কৰি দিয়া গৈছে। উইকনেছ মানে এইটো কিহৰ কাৰণে হ'ল বুলি ভাবিছে? অলপ খাদ্যৰ কাৰণে, আজিকালি এইটো শগুনৰ খাদ্যটো লাহে লাহে কমি আহিছে, তো এইটো এটা সম্ভাৱনা এটা সেইটো আছে। একজেক্ট বস্তুটো ধৰক ফৰেনচিকত কি আছিল কি নাই তেওঁলোকে টেষ্ট কৰাৰ পিছত কি কৈছে এইটো তেতিয়া গম পোৱা যাব। পিছে জেনেৰেলি মানে চৰাইখোলা ৰেস্কিউ চেণ্টাৰৰ যোন ডক্টৰ আছিলে তেওঁ কোৱা মতে এইটো জেনেৰেল বডি উইকনেছ এটা আছিলে, বেলেগ একো ধৰণৰ বেমাৰ বা পয়জনিং নাছিলে, উইকনেছৰ কাৰণে তেনেকুৱা হৈছিলে। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धमाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धमाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।